बे खराइबारि ओनसोलनि गोबां न'खरखौ धिखारि दैमाया जितु अरुणाचलनिफ्राय फैनाय धिखारि दैमाया खुरख्लानानै थांबाय नोंथांमोना बे समाव सरकारनो मा खावलायनो सानो? खुलुमनाय थाबाय रादाब बुथुमगिरिनिसिम। नंगौ दिनै बे धिखारि दैमाया जोंनि बे खराइबारि ओनसोलाव 2 नं खराइबारि बर' नेपालि राजबंशी थांनाय 3-4 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बिदिनो हाब्रां गिसि गागासिनो दं। खुरखायै जोंनि बे ओनसोलनि मानसिफ्रा बिगासे आधा बिगा बिगानै हा बायै थाफैदोंमोन। बिथांमोना दिनै हा खुरखा जानानै जोबोद आलाय सिलाय दाब जायगायाव माने खारनानै थाहैनो गोनां जादों। दा बिथांमोनहा ओरैबायदि उसुबिदा जाबाय हा गैयैनि जनाव गुबुननि न'फ्राव दाबो दङ। नै देग्लायबो 5 न'खर खुरखा जाबाय गोबां न'खर खुरखा जाबाय आरो आजि 4-5 बोसोराव। दा बेफोरबायदि जुदि दैया खुरखाबाय थायोबा जोंनि जिथुनाखि दैदेनगिरिफोरा जोंनि बे ओनसोलाव दैमा खुरखानायखौ नुनानैबो एसेबो नोजोर होआखै आरो जोङो सिगांनिफ्रायनो दैदेनगिरिफोरखौ जों खावलायबोबाय थादों। जोंनाव बेफोरबायदि दैमानि समस्या जादों। हाब्रां गिसि गागासिनो न' खुरखा जागासिनो आरो लोगोसे जानाखि हा बिगासे बिगानै थानायफोरखौ जुदि खुरखानानै लाङोबा बे ओनसोलनि मानसिफ्रा बबाव थाहैनो बेफोर खोथाखौ लानानै जोङो सिगांनिफ्रायनो दाबिबोबाय थादोंमोन। खामानि जों नागिरबोबाय थादों। जोंनि जिथुनाखि बिजाथि सारमोनखौबो जों खावलायदों आरो बिथांमोनखौबो लाबोनानै खोन्थाफैदों जे जोंनाव बिदि समस्या जायो होननानै जोङो सिगांनिफ्रायनो जोंनि दानि MP सार बिथांखौबो जोङो सिगांबो खावलायदों आरो बिथाङाबो फैदों नायफैदों नायो जागोन होननानै खोथा होयो। ओमफ्राय बिदिनो माने दैलाङा बायलांबाथाय आरो सिरि थायो आरो जोंबो नागिरबा ओमफ्राय आरो बिदिनो जागोन र' होनना बुङो बिदिनो थालाङो। थिग बेफोरबायदि हिसाबै जेबो रैखाथि जोङो गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय जायाखै। बिनि जाहोनावनो दिनै बिसिबां खुरखानो सुबिदा मोनदों। बावैसो दान मोनसेनि सिगाङाव जोंनि दानि जिथुनाखि बिजाथि जोंनि सानजा जनायनि समस्तिनि MLA भुबन पेगु साराबो फैदोंमोन। फैनानै बे खोथा होलांबाय बिथाङा जों नैबे फैगौ सप्तायाव आङो डिपार्टमेन्टनि इन्जिनियारफोरखौ लाबोनानै आं नोंथांमोननाव फैनानै इस्टिमेट बानायनो होनानै आं खामानिखौ जागायफैगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। बिथाङाबो दिनैसिम बेसेसो गोबाव जाखो बे बुंना? नै 1 दान जाबाय बिथाङा बुंनानै थांनाया। बे खोथा होनानै थांनायनिफ्रायबो बिथांखौ जों लोगोबो मोना आरो जामबुं थुयो जोङो जोंनि दैदेनगिरि माखासे सारमोनखौ। बिथांमोननि फनखौबो मालाबा हमनो हायाखै होननानै बिथांमोना जोंनो खोथा होयो। दा जोङो खावलायनो लुबैयो जोंनि बे समस्यानि थाखाय जोंनि आफादारि दैदेनगिरि सारमोननिसिम बे जों खावलायनो लुबैयो जे नोंथांमोनहाबो जोंनि बे समस्यानि थाखाय जाहाथे गोजौ लेभेलाव गभर्नमेन्टनिसिम जोंनि बिजाथि माखासे MLA MP बिथांमोनखौ नारसिननानै जाहाथे जोंनो एसे दैमा थेनायनि थाखाय रैखाथिखौ होयो जेन। बे मा पन्सायतआव गोलैयो ओमफ्राय? बियो जोंनिया थेलाम पन्सायत गोलैयो। दा बेसेसो न'खरा बेयाव बा बेसेसो गामिया दा बे जुदि बेखौ होबथायोब्ला बासिनो हागोन? दा बे दैमाखौ जुदि होबथायोबा दा जोंनि बे ओनसोलाव थानाय ओरैनो 7-8 गामिया बासियो। माने जोंनिजों ओरै बारनाय लोगो लोगोनो ओरै साइथिं बारनानैबो गथे गामियानो माने थांजोबगोन आरोखि। बेनिफ्राय लानानै ओरै रामदन सामदन मोनहैजोबगोन बे दैमाखौ जुदि होबथानो हायाबा। आरो दाथ' 2 नंआथ' फ्राय खुरखानानै खावसे खुरखालांबायानो आरो नै दा 1 नंआवबो खुरखाबावबाय आरो। दा बेयो गोबाङैनो खुरखानाया सानफ्रोमबो बारायनायनिफ्राय बारा जागासिनो। औ खुरखानाया बेबायदि खुरखाबाय थायोब्ला नोंथांमोननि बे ओनसोला सानबैसेसो समनि गेजेराव जोबलांनो हागौ? दानि जिथुनाखि खुरखानायखौ नायोबा दैनि जिथुनाखि ढौ बेखौ नायोब्ला जोंनि बे जायगाया खुरखानो बारा सम नाङा। देग्लायनि बिथोरावनो माखासे बे दैज्लांसेनि बिथोराव बेयाव मानसि न'खराव थानो मोनगोन आसा गैया आरोखि। माने बे जायगानिफ्राय खारजोबलांनांगोन आरोखि।